खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबाय थ' नोंथांमोना गोबाङानो आंखौ कमेन्ट्सफ्राव बुंहरगासिनो दं मेसेजफ्रावहाय हेल्थनि भिडिअबो लाबोनानैहाय लाबोगोन रायजोफोर दासान्दि आङो एसे डिउटियाबो सुटि मोनलायैखाय बिरादनो आङो बिजि जानानै दंखाय एसे समखौ होनो हाया जादों बिनिखायनो आं लाबोगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोजां आङो हेल्थनि भिडिअफोरखौबो लाबोगोन थ' दिनैहायनि बे भिडिअआवहाय दखना भिडिअखौ नायलांग्रोदो मानोना फुजा खाथिसै नालाय जाय दखना बायनो थाखाय नेनानै दङ एकदम आं जा दखना देखायगोन दिनै गासैबो एकदम 1800निफ्राय माने 1800निफ्राय 2400 सिमावहाय मोनगोन दे बिसोर गासैखौबो डेलिभारि फ्रि आरो नोंथांमोननि थाखाय जायफ्रा सोंहरदोंमोन नै ब्लाउसनि कालेक्शन होननानैहाय थ' दिनैहाय बिराद समायना नै बेफोरबादि एकदम डिजाइनिं ब्लाउसफोरखौबो नोंथांमोना मोनगोन आं देखायगोन मोनसे गासैखौबो र' थ' दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां गोदान निउ कालेक्शन दे नै नायदो नोंथांमोना पद्मनि खुन्दुंनि मोनगोन दायो बिराद समायना लखानाय फास्रानि आगरखौबो नायदो मैयासो गोदान सफैजोबनाय दे बेफोरो बिराद बुरजा मैया गोदान कालेक्शन सफैदों थ' नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय बिहरना लादो नायबावदो नै आब'मोन आगैमोन आं गाननानै दङ बे ब्लेक कालारखौहाय आं दाखालिबो फुवारनानै देखायदोंमोन आं देखायथ'ला आंनि फुराना भिडिअ थांबानो नुगोन नोंथांमोना ओरैबादि मोजां आरोना सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटि बियो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो गैलामोन मैयासो सफैफिनदों बारा गोबां गैया लिमिटेड स्टकखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दे आब'मोन आगैमोन नायबावदो नै ओरैबादि मोजां इउनिक कालाराव दै एकदम नायदो नै ओरैबादि समायना डिजाइनफ्रा पद्मनि सेटआवहाय बेखौ मोनगोन जायनो नांगौ लिमिटेड लुकहा थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो नायबावदो नै आरोबाव मोजांनो मोनसे डिजाइनावहाय बिराद समायना बेखौबो मोनगोन नोंथांमोना दायो एकदम जायफ्रा सोङोना एसे रोजादें लुबैयो बांद्राय गोबाखौ मोजां मोना नै बिसोरो बायनो हागोन पद्मनिनि दे बेफोरो नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजां बिराद समायना बेबो जायफ्रा एसे लरेस खमाव नागिरोना लरेस बारा गैयि नै बिसोरो मोनगोन आरो नै फास्रायावबो बिराद समायना लरेस गैया ओमफ्राय नै एसेल' आगर दानायावहाय नायबावदो नै नोंथांमोना ओरैबादि मोजां डिजाइनखौबो नायनानै लादो ओमफ्राय फास्रा जोमग्रायाथ' ओरैबादि मोजांखा माने बेवहाय जेबो लरेस गैयि नालाय जोनाय थोनाय जेबो गैया फास्राया ओरैबादि मोजां आरो नै नायनानै लादो एसेल' डिजाइनावहाय दङ लरेसा जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार खालामना लादो नायदो नै आरोबाव बिराद समायना बेबो पद्मनि दानायनि ओरैबादि समायना आखाइजों दानाय बियो एसे बियो गोबा जायो आरो खिन्थु गाननो ओरैबादि सफ्ट आरोना मोजांनो गुरै नै फास्रानि डिजाइनखौबो नायनानै लादो ओरैबादि बरियाखा डिजाइनाबो इउनिकनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन अरिजिनालाव कालारा बिराद समायना दे मबाइलाव माबादि नुदों आं मोनथिला खिन्थु अरिजिनालाव कालारा बिराद समायना दायो नायदो नै ओरैबादि मोजां एकदम सानफ्लावारनि प्रिमियामावहाय बियो बेस्ट क्वालिटि दे माने सिनि दानाय ओमफ्राय बेनि खुन्दुं गासैबो ओरैबादि बरिया आरोना माने मा बुंनो गोजोन आरामल' गुरै आरामल' मोनगोन आरो बेखौ गाननोहाय ओमफ्राय बेयो टेगआवहाय लिरनाय दंजोबखायो नै गासैबो बेस्ट क्वालिटि कालार ग्रेन्टेड होननानै लिरनाय दङ थ' नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बारा गोबां कालेक्शन गैया एकदम लिमिटेड स्टक दायो सनाफोर बेबो बिराद मोजांखा बेबो सानफ्लावारनि बेस्ट क्वालिटि नै दे सानफ्लावार प्रिमियामनि बेस्ट क्वालिटि एकदम ओरैबादि मोजां आरोना नै ओरैबादि मोजां सिनि क्वालिटिया जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बिराद लिमिटेड फास्रायाबो नायदो नै ओरैबादि माने मोजां गुसेबनो आरो बांद्राय लावला जावला जायोबा बोरैबा जायोना एसे थनबाय थानो ओरैबादि मोजां आरोना
सनाफोर बेबो बिराद मोजां ओरैबादि स्टेन्डार्ड कालार माने बेबादि कालारखौ मोनलाबाया नालाय बेबादि कालारा बिरादनो माने इउनिक जायो आरो बेनि दानाय बेनि आगरनि डिजाइन बेफोरो ओरैबादि समायना आरो माने नायनो अरिजिनाल ओरैबादि मोजां आरो जायनो नांगौ लिमिटेड पिसावल' सफैखादों मैया आरोबाव सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा मोननाय नङा नायबावदो नै ओरैबादि समायनाखा डिजाइनफोरखौहाय नायनै आगरफोरखौ ओरैबादि लरेस गैयि दै मोनसेबो लरेस गैयै ओरैबादि मोजां आरो सफ्टल'खा गाननो गुरै आरामनो माने बेखौ गानब्ला बेलेग सिखौ गाननो मोजां मोननाय नङा बेफोरबादि आरो बेनि क्वालिटिया तो खुन्दुंनि हिसाबैसो मा मबे खुन्दुंजों दादों बे हिसाबैसो दामफ्राबो जायो नालाय सनाफोर बेनिखायनो एसे जाया माने मोजां रेन्जनि बेफोरो मोजां क्वालिटि आरो सिफ्राबो बांसिनैहाय नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना बेबो एकदम सानफ्लावर प्रिमियामनि बेबो बेस्ट क्वालिटि आरो तो ओरैबादि मोजां समायना गुरैल' खानाय गाननो थाखायहाय ओरैबादि आराम जागोन आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिराद लिमिटेड दङ दायो फुजानि थाखाय एकदम नै नायनानै लादो नायबावदो नै आब'मोन आगैमोन आरोबावनो सानफ्लावारनि प्रिमियामावहाय बेस्ट क्वालिटि दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा बियो केमेरायाव माबादि नुदों आं मिन्थिया किन्तु अरिजिनेलाव साबसिनखा बियो कालारा बिराद मोजां नुयो नायदो नै डिजाइनफोरखौ नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना बेबो सानफ्लावार प्रिमियामनि बेस्ट क्वालिटि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो फास्राखौहाय नायनो हागोन नै डिजाइना ओरैबादि अरखि समायनाखा गुरैल' आराम आब'मोन आगैमोन बिराद मोजां आरोबाव समायनानो बेबो सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायदो नै गुरैनो आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेखौ आं दाखालिबो देखायदोंमोन तो दायो सफैबावबाय बियो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो सानफ्लावार प्रिमियामनि बेस्ट क्वालिटि बेबो ओरैबादि मोजां खानाय गाननो गुरै आराम जागोन हेभिल'खा दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन बेखौहाय जाय सोंहरदोंमोन दायो मैया सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बारा गोबां गैया लिमिटेडल'खा बिनि थाखायनो जायनो अर्डार होग्रोगोन बेनो मोनगोन आरो सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटि बेबो बिराद मोजां आरोना नै आब'मोन आगैमोन पद्मनि टु पद्मनि खुन्दुंजों दानाय ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै बिराद मोजांखा नै हेभिनो आब'मोन आगैमोन बेखौलाय नोंथांमोना नुखाबाय दाखालिबो आं बेखायनो बारा गुवारनानै देखायला जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेबो मैया सफैबावबाय बिराद लिमिटेड स्टक दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन आं दाखालिबो देखायदोंमोन बेखौबो मोनफिनबावगोनसै पद्मनि टु पद्मनि खुन्दुंजों दानाय दै ओरैबादि मोजां हेभि सफ्टनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि मोजां खानाय फास्रायाबो नायदो नै ओरैबादि मोजां एकदम मबाइलाव माबादि नुदों बेनि कालारखौ आं मिन्थिया किन्तु अरिजिनेलाव ओरैबादि समायना बियो आगरफोरखौ नायनानै लादो नै पद्मनि टु पद्मनि खुन्दुंजों दानाय ओरैबादि मोजां सफ्ट गुरैल'खा आरो गाननो हेभि मोजां जागोन दायो नायबावदो नै आरोबावनो मोनसे बेलेग कालारावहाय बिराद समायना बेबो नायनो ओरैबादि मोजांखा दानि आं दसे सिगां देखायनाय बे डिजाइनानो कालाराल' बेलेग एप्पल कालार ना मा बुङोथाय बेखौहाय पद्मनि माने दानाय सोंनाय मोननैबो पद्मनि खुन्दुंजों आरो ओरैबादि मोजां हेभि सफ्टनो आरो गाननो गुरै आरामनो जायनो नांगौ थाबैनो बे वाट्सएप नाम्बारावहाय अर्डार हरनानै लानो हागोन नायबावदो नै सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटि सेट बियो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव डिजाइनखौ नायदो नै ओरैबादि मोजांखा
एखे डिजाइनावनो दायो ओरैनो पद्मनि सेटबो मोनो नाथाय बेयो प्रिमियाम सेट दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेनि सिनि क्वालिटियानो बेलेग आरो खुन्दुङा दायो नायबावदो नै सानफ्लावारनि प्रिमियाम सेट बेखौबो दायो नोंथांमोना मोनफिनबावगोसै मैयासो सफैफिनदों जाय सोंहरदोंमोन दायो मोनफिनगोनसै थाबैनो अर्डार होनानै लादो बारा गोबां गैखाया नङाबा मोननाय नङा दायो आब'मोन आगैमोन आङो ब्लाउसनि भिडिअखौहाय आङो रिल्स भिडिअआवहाय देखायगोन दै जाय ब्लाउस लानो गोसो नै बेफोरबायदि डिजाइनिं ब्लाउसफोरखौहाय नोंथांमोना एकदम रिल्सआवहाय नुजोबगोन दायो आं माखासे माने ओरैबायदि समायना नै डिजाइनफोरखौ नायदो नै ओरैबायदि नै आखान्थिफ्रावहाय बेफोरबायदि डिजाइन होजोबनाय आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन रिल्सआवहाय आं देखायगासिनो दं नै बेफोरबायदि मोजां बिराद समायना समायना दखनाजों अर्डार हरनो हागोन जायनो नांगौ मोनहैजोबगोन थाबैनो आंबो गाननानै दङ नै दायो नै बेफोरबायदि आरो नै डिजाइनफ्रा ओरैबायदि समायना बेक साइडजों आब'मोन आगैमोन दिनैनि बे भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै बयनिबो सिम गोजोन्थों